बेफोर लाइट लागायनायाव आरो सिलिं लागायनायाव बेसेबांखिनि फैसा खारखो गासैबो खोथा जुगोन आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों So guys, 8 जाबाय टाइमा 8 जाबाय टाइमा दाबो ओरैबायदि निहिर गोलैगासिनो दं ना माने बुंनो नाङा दासो थान्दा जानाय बायदि मोनदों ना जानुवारियाबो सफैबाय जानुवारि 1 तारिखआव पार्टि जानांगौ साननैसोनि उनाव ओमफ्राय दा निहिर मबाइलाव बारा नुवाखै खिन्थु निहिर गोलैगासिनो दं नै साना 8 जाबाय दा समा ओमफ्राय आं दा मोने दिनै खामानिफोरखौ देखायगोन दाखाल बयनिफ्रायनो आं खामानि मावगासिनो न'नि सिलिंनि माने खामानियाथ' साननैल' लादों थेवब्लाबो बाखि एक्सट्रा खामानियावनो सानथाम सानब्रै जालांबाय दाबो बेनिखायनो भिडिअ बानायाखै आङो दिनै देखायजोबगोन गासैखौबो नोंथांमोननो मा सा बोरो गाइखेर सा सोरनि आंनि रानिनि नैबे नोंनि आफिनि मोनसे सापात होनाय लोगो लोङो आङो न' सापात होबाथाय आं लोंखाया खालि डाइरेक्ट पियर गाइखेरबाथाय लोंगोन आरो खिन्थु दैलि मोना ना गोबावजों बोसोराव सानब्रै सानबाल' मोनो खोमा गाइखेरखौ गासैबो लेथेर फेथेर जाजोबना दंना बेनिफ्राय मेन रुमाथ' आंनि रुमानो सेस बिदि जाजोबना दं बेखौ आङो नोंथांमोननो डाइरेक्टनो रुमा गोमगासिनो दं नोंथांमोननो आङो डाइरेक्टनो बियो जेब्ला क्लियार जागोन ना अब्लासो आं देखायखादोंसै फार्स्टआवनो नै बेफोरखौ साफा खालामग्रोनांगौ 1 2 3 So guys, भिडिअनि गेजेरावनो नोंथांमोननो मोनसे गेमिं एप्लिकेशन सायाव बुंनानै जायनि नामा जाहैबाय रुमिनेबल स' फार्स्टआवनो नोंथांमोना बेयाव जेब्ला रेजिस्टार खालामगोन ना अब्ला बेयाव 41 रुपिस फ्रियानो मोनगोन लोगोसे बेयाव रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरनो शेयार खालामनाबो इनकाम खालामनो लानो हागोन लोगोसे बेयाव शपनि अपसनबो दं नोंनो जेसेबांखिनि रां नांगौ नों रिसार्च खालामनानै लानो हागोन So guys, दा नोंथांमोननो क्रेश गेम गेलेना देखायनोसै फार्स्टआवनो आं क्रेश गेमखौ प्ले खालामबाय बेनिफ्राय बेयाव आङो 150 थाखा होनानै नायनोसै माने आङो गेस खालामदोंसै आरोना बे प्लेना बिरनानै बेरा सायावनो आं केस आउट खालामना लानांगौ जुदि क्रेश जायोबाथाय आं फैसा मोननाय नङा बेनिखायनो एडभान्सआवनो 2x आवनो आङो बेखौ केस आउट खालामना लाबाय 189 रुपिस फार्स्टआव लोगोसे सेकेन्डआव आं नायदोंसै सेकेन्डआव बेसेबांखिनि मोनो एबार 500 होदों आङो एबारबो बारा खारहोआ 2x सिमल' खारहोगोन अके 442 रुपिस स' नोंथांमोना नुखाबायानो आङो डेसक्रिपसनाव होनानै होगोन जोबोर इजि बे गेमा नोंथांमोना डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय स' गाइस पुरा जाजोब्बाय दा कमप्लिट नोंथांमोना देखायनानै र' जाय पुरा आं लाबोजोबना दोनखाबाय गद्रेजखौबो सोबाय ना दा बोरै नांखो रुमखौ बेलेग नांदों ना बेलेग नांथारदों दा सिलिंनि खोथा बुंदोंमोन ना सिलिंआ मोनब्रै लाइट दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै गिदिं गिदिं आं देखायना होनि फार्स्ट अफ खालामबाय आं बे मेनखौ ओमफ्राय नै बे मोनब्रै बे कालारिं लाइट लागायदोंना आङो बाजेटखौ बुंनानै होगोन आङो बेसेबांखिनि फैसा खारदों बेयाव नोंथांमोननो फार्स्ट आं माने सिलिंखौ देखायग्रोदों जुदि माबायदि बुजायनो आङो जुदि नोङो सिम्पोल नोंनो जेबो लाइट नाङा माने खालि सिलिंल' नांगौ नोंनो होमबाथाय बेयाव बेसेबां खरसा खारदों 10,000 खारदों माने लाइट गैयाबाथाय दै जेबो माने लाइट साइट गैया खालि सिलिं आन्थाखौल' होमबाथाय बेयाव 10,000 नांगौ होननानै बुंदों ओमफ्राय बर्डआबो दामि फल सिलिंनि माने बेयाव उनाव नों डिजाइनबो बानायनो हागोन आङो उनाव डिजाइन बानायनो गोसोबाथाय आं दा डिजाइन बानायथ'वाखैनो जेबो माने दा बेयाव डिजाइन बानायनोबाथाय बेयावनो डिजाइन बानायनो हासिगोन आरो फल सिलिं मा डिजाइन बानायनो बेखौ पुरा आङो फल लागायखादों ओमफ्राय बे डाइरेक्ट माने गरमावबो बारा गरम जानाय नङा बे सिलिंआ मानोना हेभिखौ लागायखादोंना खेबसेनो ओमफ्राय आं बुंबायमोन ना लाइट गैयाबाथाय 10,000 माने सोरबा बुजायाखै जानो हागौ स्कुवार फिट हिसाब हमोबाथाय 60 थाखा खालाय लादों मोनसे 1 स्कुवाराव ओमफ्राय 60 थाखा खालाय लादों बेनिफ्राय बेथ' स्कुवार फिटआव
रुमा बेसेबां दं होनबाथाय फार्स्टआवनो होनबासो बुजिगोन रुमा बेयो माबाया 12 ओमफ्राय बेजाय 15 12 बाय 15 रुमा ओमफ्राय बेयाव 10,000 लादों आरो बे रुम मोनसेयाव ओमफ्राय लाइट लागायनोबाथाय जुदि आंथ' जेबो डिजाइन होथ'वाखै खिन्थु दा बे लाइटखौल' लागायदों ना मोनब्रै लाइट लागायदों बे मोनसे लाइटआव 330 टाका लादों बे 330 टाका गासै मोनब्रै लागायदों बेसेबां जाखोथाय हिसाब खालामबाथाय मोनगोन नोंथांमोना ओमफ्राय 1300 नि गोजौआव जायो 1300 नि गोजौआव जायो ओमफ्राय लाइट लागायबाथाय दै लाइटनिखौ आं बुंनि सिलिंआ 10,000 लाइटनिया 330 टाका मोनसे लाइटआव बेयो बे डिजाइन कालारिं लाइटआ ओमफ्राय तार बायदिसिना ओमफ्राय नैबे सुइच बक्सखौ नांगोन बेखौबो गोदान बे मोनसे सुइचआनो जायो कालार चेन्ज जाबाय थायो बे माने बेखौनो अफ अन खालामबाय थाबा नैबे गुफुर जोंलायबायना आरो नै बे मोनसेया लाइटबो जोंबाय कालाराबो जोंबाय ओमफ्राय आरो खेबसेबाथाय नै खालि लाइट जोंला कालारल' जोंगोन बेफोरबायदि माने लाइटनाबो गोबां दं आरोना ओमफ्राय लाइटआव कारेन्ट तार सुइच बक्स लाइट बायदिसिना ओमफ्राय गोजौआव पाइप नांगौ ओमफ्राय बेखौ लानानै 4,620 टाका थांदों आंनि बे तार लाइट ओमफ्राय कारेन्ट जायबा मिस्ट्रि कारेन्ट बे वारिं बानायनाया बेयाव 1500 लादों लाइट फिटिं सुइच बक्स फिटिं ओमफ्राय बेफोरो हमलाय मबाइलखौ आइदि बेयाव 1500 लादों फिटिं बानायनायाव ओमफ्राय 4,620 टाका कारेन्ट तार बेजों ओमफ्राय टटेल 16,420 टाका ना मा लादों बे मोनसे माबायाव आरो जेखिजाया आंनि हिसाबा बे सिलिंआव टटेल 16,420 टाका थांदों आं बेखौ एक्सट्रा मोनसे लाइट लागायबावदों मानोना आंनो नांगौ नालाय बे रुम मोनसेयाव 16,420 टाका नोंथांमोना बुंलाय एसे अभार थांबाय ना खम थांखोथाय दे नोंखौ माबो दोन दा आङो फुलुनि थांना फैनि एसे खामानि दं दाखालिबावै लाइसेन्स जाबाय होन्दोंमोन आङो लाइसेन्स टेस्ट होनानै फैदोंमोन ड्राइभिंनि ओमफ्राय फार्स्टआव जाबाय खिन्थु दासिमबो लाइसेन्स मोनाखै आङो लाइसेन्सआनो गैया आंनाव बेसामा दिन जाखाबायमोन चेक खालामैया पाम्पखौ मैखुन आरो मा अमा बेदर मैखुनजों अमा बेदरजों संबा गोथाव जागोन ना जाया हा मैखुनजों अमा बेदरजों संबा गोथाव जागोन ना जाया मैखुन आरो अमा बेदर होननानै आरो सोंबावनायनि खोथा थायो नामा न'आवनो बानायनायसै खोमा ना अ बायना लाबोदोहाय रानि न'आव बानायनाय दांनै आं दिनैसो नुदों माबाया बोरै नै डाइरेक्ट मुलिजों बानायोना होमबा दिनै गोथाव मोनजासिगोन बाबायाबो रोङो बेखौ बानायनो बाबु सुजेनाबो रोङो संनो रोङो ना रोङा मादो बानायो जिगाबदो खोमा जिगाबजों ओमफ्राय बेयाव माबा माबि मुलि So guys, न'आव बारा थाबाय थानो टाइम गैला दा जों थांदोंसै माबायाव मायावमोनलाय सारद' होनोना सोरबा बससो होनोमोन बसबो होनो बेयाव थांग्रोदोंसै जोङो माने गामिनिनो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला एसेयावनो दोनथ'दोंसै थेंक इउ स' माच नोंथांमोना जोबजासिम नायनो थाखाय ओमफ्राय सोरबा साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय